आदर्श गैया बिथांमोना जे एनडिपि आरो एबसुनि जे 35 इयार्स संग्राम खालामनानै बिटिआर सुक्ति खालामबोदोंमोन। बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना रायजो राजानि भट लानानै बिथांमोना बिटिआरखौ सालायदोंमोन। दा बिथांमोना सामलायनायनि गेजेरजों जाय नेताफोर जोंनि पर्टिं चिरांदुवाराव जायनाखि फेरेंगा सार बिथांमोना इग' दुगाजों बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ सामलायदों। बिनि थाखायनो जोङो मोजां मोनाखै। जोङो फरायसा आफादाव थानानै 13 इयार्सखौ जोङो प्रमद बर'जों आन्दालन खालामफादोंमोन। बे आन्दालन खालामबोनायनि गेजेराव जोङो नुबोबाय जे बिटिआर सुक्तिखौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेरैबायदि सुक्ति खालामबाय, बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथांमोना जेरैबायदि सामलायदोंमोन, बिथांमोननि सामलायनायनि गेजेरजों जोङो नुबोबाय जेरै बिटिआरआव जाय गोजोननाय आरो हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो। दायो नैबे ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। ओमफ्रायो जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। दायो जि माखासे थांनाय सुनिबार 16 थारिखआव बेबायदि दादगारि हाथिसारनाय जायगायावहाय बेबायदि माने बिपिएफनि माखासे जयनिं प्रग्राम जादों। बे जयनिं प्रग्रामावहाय जयन जादों जाहैबाय माने एक्स एनडिएफबि फोरनिफ्राय माखासे, ओमफ्राय एक्स एबसु आफादनिफ्राय गासैजोंहाय माने 35 जन बेफोरबायदि सोद्रोमाफ्रा बिपिएफ हान्जायावहाय जयन जाबाय। बे जयन जानायनि जाहोना जाहैबाय माने खुनु माने इउपिपिएलनि आदर्श नितिफोरखौहाय मोजां मोनैनि थाखाय, मोजां केयार लायैनि थाखाय माने रायजो राजाफोरखौहाय माने प्रमद बर' फेरेंगा सारमोना मोजां आदर्श खालामनो थाखाय, मोजां जोथोन लायैनि थाखाय, पाब्लिकफोरखौहाय अनैनि थाखाय, बेफोरनि थाखाय माने गाज्रि मोननानैहाय दायो माने बिपिएफ हान्जायावहाय बिपिएफखौ सापर्ट होनो आरो रायजो बेबायदिनो माने बिपिएफखौहाय बेबायदिनो देरहासार खालामलांनो थाखाय दायो माने मोजां मोननानैहाय बिपिएफ हान्जायावहाय जयन जानाय जाहैबाय। दायो माने नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। थेंक इउ। बिथांमोननि सामलायनायनि गेजेरजों जोङो नुबोबाय जेरै बिटिआरआव जाय दुखुआरि सुबुंफोर दङ, जायफोर न'खरफ्रा मुंख्लं जानानै मुंख्लङैनो दङ, जाय बन दाननानै जाग्रा बे बन दाननानै जानानै दङ, बिथां प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआरआव थानाय गासैबो आइ आफा गरिब गुन्द्रा सुबुंफ्रा नैबे बिटिआरनि गेजेरजों गासैबो मोनफा मोनफा फारि फारि सल्भ जालांगोन, सुफुंजोबगोन होननानै खोथा होदोंमोन। नाथाय बेफोरो गासिबो फैलार। बिनि थाखाय जों दुखु मोनदों। बिनिफ्राय जोङो बिपिएफ सरकाराव जयनिं जाबाय आरो बेबायदिनो जों नुबाय गासैबो नेताफ्रा, इउपिपिएलनि नेताफ्रा माने गोरोबलायनाय गैया। जे डिस्ट्रिक्ट लेभेल होन, ब्लक लेभेल होन, प्राइमारि लेभेल होन, बिथांमोना मा होनोबा बिथांमोना स्किमनि गेजेरावसो गावजों गाव सेलाय बिलाय एकदम हिंसा हिंसि भाब दङ आरो। बिनि थाखायनो जों बे इउपिपिएलखौ जगदान होनाय जायासै। जोङो थोंजोङैनो इउपिपिएलआव हाबालासिनो बिपिएफआव जयनिं जानाय जाबाय। नोंथांनि नुनायाव इउपिपिएलआ गोरोबलायनाय गैया नामा गावजों गाव? जोंनि नुनायाव गोरोबलायनाय गैया। जे जोंखौ ब्लक लेभेलावबो लानानै थांदोंमोन, प्राइमारि लेभेलावबो लानानै थांदोंमोन। बिथांमोना जोंखौ पर्टफलि होननानै लानानै थांदोंमोन। बिथांमोननि एनायनिखौ नुनानैनो जोङो जगदान जायाखै। नोंथांमोना दिनैहाय बेहाय बबे दिलनिफ्राय आरो साबेसेजों जयन? बेहाय एक्स एनडिपि फोरनिफ्राय दङ। जोङो एक्स एबसु हिसाबै जोङो 7 दङ आरो गासैबो जे एबसुनि आन्दालनाव ओंखारग्रा रायजो राजा आइ आफाफोर बिथांमोना दिनै 57 जन जोंजों लोगोसे जयनिं जाफैबाय।